बा लोगोफोर गरम बापरे बाप गरम माने देन्जार सान्दुं होदों आरो दिनै ना होमबाबो एसे बार दं ओरैबायदि सान्दुं होदों नै सान्दुङा नै बार बारगासिनो जों सान्दुं होबाबो बा ओरैबायदि गरम माने सान्दुं ओमफ्राय आरो बार नै खुरजुदि बता बिराद गोबाव जाबाय खानायखौ सिनिनाय माबायदि नों सिनारिखौ नायलाय जि बरिया नुदों लोगोफोर अख्रांखौ आयु जि बरियाथार बिराद दामि मबाइल माने आइफन बा सेमसं बाथाय जि मोजां नुगौमोन आरोना नै ओमफ्राय माने बिराद गरमथार एसे जाब्रा नांदों मानसिखौ माने एसे बोरायहां माने बोरायबायनो बांद्राय बोराय नुदों आरो ओंखायनो एसे साफानो दारि खानाय सिनना लानो होननानै फैबाय आरो गरमाव लोगोफोर नै सिलनाव गारि गरम आयु गारि एसां गरमाव ओरैबायदि गारि माने खारगासिनो आरो गरमजों गरम गारिजों गरम बांद्राय गरम जायो ओरैजाय हाबलांसै आरो दा हा लोगोफोर माने जोङो दा गारि पार्किं बिराद गिदिर गारि पार्किं नालाय बे गारि पार्किंनि सिंजाय हाबलांदों आरो बिराद गिदिर ओमफ्राय ओरैहाय सिदा पल्टन बाजार रेलवे स्टेसन लोगोफोर ओरैहाय जों फैबाय माने बे बासखौ दा बे बासाव माने मा होनो जेलाव थानाय मानसिफोर लाना फैयो आरो ओमफ्राय कटन कलेजनि माने लांगोनायाव बेफोराव गामसा आर'नाइ माने होदों आरो नै लोगोफोरनि बे सार बियो नेरिस पार्क बियो रेस्टुरेन्ट नायला दिनै सिनारिया ओरैबायदि मोजां ना गाइस सिनारिखौ लोगोफोर आंनि रुमा बिथिंजायनो ओरैबायदि माने गरम होदों ना मा बुंनो डेन्जारास नै ओमफ्राय ब्रेड लाबाय 10 थाखानि नै ब्रेडआ जानोसै आरो बेखौनो गरमाथाय गरम सान्दुं बिराद होदों ओमफ्राय माने बारबो बारसोदों आरो मोजाङानो नांदों बोथोराथ' आंना उखैसोदों दिनै एसे थाबनो माने सिखारनाय जादों नालाय फुङावनो ओंखायनो उखैसोबाय आरो टेस्टि सिङाव क्रिमबो दंलायो Oh my god एसे गोजौ गाखोनांगौ बिराद मेंनाय मोनो मबाइलाव नायबाथाय नुनाय नङा दां नाथाय एसे गोजौ आरो मोनसे जोंनि रुमा ओमफ्राय बिसोर हाजो गोजौ ना बोरै थाबायलाङोबाथाय जोंना एसे फैनायावनो बिराद मेंनाय मोनो र' आं बेखायनो नै जि मेंबाय आरो नै लामाया बेनो एसे माने गोजौ आरो बेयावनो बिराद मेंनाय मोनबाय लोगोफोरनिथिंबो नै बेयावनो माने बिराद मेंनाय मोनबाय बै सानैया नुहुरदोंना बै सानैया बिसोरबा बोरै फैयो बोरै थांलाय फैलाय खालामो बा मोनथिया दे आरो बिराद बार बारसोदोंना दिनै नै बोथोराथ' मोजाङानो दिनै ओइ गाइस सान्दुङाव थांगासिनो दं बिराद गरम आरो बा नै लोमजालायबाय नै ओरैबायदि गरम नै नायलाय ओरैबायदि सान्दुं आरो बा ओरैबायदि गरम माने हा itu ताते asli muri लोगोफोर जोङो सायहा नागिर माने फैगासिनो लामाथिंसो ओरैबायदि गरम लोगो सासे सिगाङाव थांबाय ओमफ्राय नै लोगोजों आंजों माने एसे सायहा नागिरदोंमोन आरो बबेबा मोननो बै गुवाहाटि टाउनावलाय सायहालाय गामिफोरावबा मोनगौमोन नङा होमबा लोगोफोर Oh my god ओरैबायदि गरम साया मोनबाय बै दंफांनि साया मोनबाथाय ओरैबायदि गोसोआ गोजोननाय नाङोना लोगोफोर मा बुंनो सान्दुं मोनबाथाय आरो उपाय गैया मोजां मोनबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लोगोफोर दै ओमफ्राय जोङो दा माने खामानियाव थांगासिनो दं आरो लोगोफोर दिनै खाना सिनबाय नालाय माबायदि नुदों एसे कमेन्टआव बुंहर मोजां नुदों नुवाखै ओरैबायदि गरम माने दिनै बा मा बुंनो आरो नायलाय अख्रांखौ ओरैबायदि गरम बा गाइस माने कटन कलेज नै कटन कलेज गामसा लागायनानै गामसा Oh my god ओरैबायदि गरम थाबाय फैयो बा